दिन्थि लाइमोन सावराय जुथुम बे जुथुमनि आफादखौ दैदेनबाय थानाय अनजालु आफादगिरि एसे सिगाङावसो मेहेरगोनां बिबुंथिजों बे मेलखौ बेखेवना होलांनाय आंनिनो बिबोनां जायो। गोदो जोंनि जायगायाव थायोमोन, जोंनि जायगायाव थाहैनानै हाग्राबारियाव थायोमोन नालाय बियो। जों गामियाव ओंखाम जाफ्ला जाफ्ला जाहा बिनानावखौ बरायना लाना फैदों। MCLA बिथां बैनाय फैलाव मुसाहारि आरो आं लाबोफानो नागिराखैमोन, ओमफ्राय लामायाव लोगो मोनब्रबनानै बहा थांनोब्रा नोंथां जाहैबाय। आं आरो खोन्थायाखै बेखौ लाबोफाजाया, आखला बारा मोजां नङा मानसिनिया। हिनजावफोर मोजां नुबानो गोसथोलाबायनो नागिरो नालाय बाव सनमानसो खालामगारगोनलै होनना लाबोनो नागिराखैमोन आङो। खिन्थु गारियाव खिबु उनाव बाबथाबना फैबाय बिथां मेन्देला खामसाव। आरो दान बावजेनगिरि आलासि महरै लेंहरजानानै जे गांलाब गांथाब राननानै होलांनाय फंबाय एडभकेट सार्जन बसुमतारी आरो बाहागो लानो हानाय साफ्रोमबो आलासि बिथांमोन, बाथौ सिबियारि नोंथांमोन, लाइमोन नोंथांमोन, गिबियावनो गासैनिसिमबो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। बे सावरायमेलाव आंनो बिराद गिदिरथार मोनसे बिबान होदों। आथिखालनि थासारियाव बर' लाइमोनफोरनि आगान, लोरबांथि आरो गावखौ सुबुं सम्पद सोरजिनायनि गोग्गो लामा, बे आयदानि सायाव बिबुंथि लाखिनो होदों। निश्चय बेवहाय गोबां लाइमोनफोर दङ। बे आयदाखौ जोङो सावरायनांगौ जानायानो गिबियावनो मोनसे बयनिख्रुइबो दुर्भाग्यजनक होननानै आं बुंनो नागिरदों। बेखौ सावरायनांनायनि ओंथिया जाबाय, निश्चय जोंनि लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि लामानिफ्राय दोरोददों। मोजां सोलोंथाइ लानांगौनि थाखाय, गुनि गियानि जानांगौनि थाखाय, बा गावखौ सासे सुबुं सम्पद महरै दानानै लानांगौनि थाखाय। दा आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों। लाइमोन गोहोआनो जाबाय बयनिख्रुइबो देरसिन गोहो। बे लाइमोन गोहोजों जों जि खामानिखौ मावनो गोसो बेखौनो मावनो हायो। जों जि जानो गोसो बेखौनो जानो हायो। बेनो लाइमोनफोरनि गोहो। जारिमिनाव बोदलायोब्ला जों नुयो, गोदो गोदायनिफ्राय जेसेबां गिदिर गिदिर खामानि मावबोबाय, जारिमिनाव लिरनानै दोनजानाय गेदेमा सुबुंफोर, बिसोर साफ्रोमाबो बैफोर खामानिफोरखौ लाइमोन बैसोआव मावदोंमोन। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जेला बर'फोरनि उदांस्रिनि थाखाय जांख्रिखांनायखौ जुरिजेनदोंमोन, बै समाव मा होनदों? बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ सासे लाइमोन सेंग्रामोन। बेबायदिनो रामा जेब्ला राबनखौ बुथारदोंमोन, बै समाव रामा सासे लाइमोन सेंग्रामोन। दुष्ट कन्सखौ जेब्ला श्री कृष्णआ बुथारदोंमोन, बे समाव श्री कृष्णआ सासे लाइमोन सेंग्रामोन। बेबायदिनो जेसेबांखिनि गिदिर गिदिर खामानि मावबोनाय दं जारिमिनाव, बिसोरो गासैबो गावनि लाइमोन बैसोआवनो बैफोर खामानिखौ मावबोनो हादोंमोन। बेनि ओंथियानो जाबाय, लाइमोनफ्रा जि खामानि मावनो गोसो बेखौनो मावनो हायो, आरो नों जि जानो गोसो बेखौनो जानो हायो। जुदि सोरबा दिनैनि दिनाव जौ फाग्ला जादोंब्ला बियो गाव गोसो जानानैनो जादों। दिनैनि दिनाव सोरबा जुदि ड्राग्स एडिक्टेड जादोंब्ला बियो गाव गोसो जानानैनो जादों। फंबाया सासे एडभकेट जादों, बे लाइमोन बैसोआवनो सिन्था खालामदोंमोन आं सासे एडभकेट जानि, बेखायनो बिथाङा सासे एडभकेट जानो हादों। दा बेखायनो लाइमोन सेंग्रा नोंथांमोनखौ
लाइमोन सिख्ला नोंथांमोनखौ आं बुंगोन नोंसोरनाव ओरैबायदि पावार दं ओरैबायदि गोहो दं बे समाव नोङो जि जानो गोसो जि मावनो गोसो बेखौनो मावनो हायो दा जों बबे खामानिखौ मावगोन मोजांखौ मावगोन ना गाज्रिखौ मावगोन जों मोननैनि गेजेराव मोनसेखौ सायख'नांगोन दा जोंथ' बयबो लुबैयो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो होन साहित्य सभायानो होन बर'नि गुबुन गुबुन ससियेल अर्गेनाइजेशनफोरानो होन जोंनि इन्टेलेक्सुयेल नोंसोरनि बिमा बिफायानो होन जों बयबो नोंसोरखौ साफा साफा गुनि गियानि साफा साफा गेदेमा सुबुं जोंनि हारिनि जोंनि समाजनि साफा साफा सुबुं सम्पद जों जानो लुबैयो मानोना जों बयबो सिन्ता खालामदों बर' जाथिखौ जोङो गेरेमसा हारि हिसाबै दानायनि दा गेरेमसा हारि हिसाबै दानो जों सोरखौ थांखिनानै दानो नागिरदों जाथिखौ जों गेरेमसा हारि हिसाबै दानो होननानै बुंदों जाथिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानांगौनि थाखाय जों सोरखौ थांखिदों जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा साफा साफा दैदेनगिरि जानांगोन साफा साफा थुनलाइगिरि जानांगोन साफा साफा डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसर एस आइएस अफिसार जानो हानांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिखौ गेरेमसा जाबाय होननानै बुंनो हागोन नाथाय जोंनि लाइमोनफ्रा जुदि सा ससेयावनो जौ फाग्ला जायोब्ला ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला हिन्जाव फाग्ला जायोब्ला बाइकनि फाग्ला जायोब्ला मबाइलनि फाग्ला जायोब्ला जोंनि जाथिया मालाबाबो गेरेमसा जानाय नङा बरन्स जों जाति हिसाबै बे बुहुमनिफ्राय धंस जालांगोन भारतआव मा होननानै बुंदों 65% 28 बोसोरनि सिङाव भारतनि सुबुं अनजिमानि 65% 28 बोसोरनि सिङाव होननानै बुंदों दा ओंखायनो जोंनि भारत हादरा मोनसे खोथाखौ सिन्ता खालामदों फैगौ 20 बोसोरनि उनावहाय जोङो भारत हादरखौ सुपार पावार हादर हिसाबै दानायनि सिन्ता खालामदों मानो खारन जोंनि हादराव 65% लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरनि गोहोखौनो थांखिनानै बे लाइमोनफोरखौनो आसा खालामनानै भारत हादरखौ फैगौ 20 बोसोरनि गेजेराव सुपार पावार हादर हिसाबै गायसननायनि जों सिन्ता खालामदों भारत हादरनि मानसिफ्रा मानोना बे लाइमोनफ्रानो गाबोननि दिनाव साफा साफा साइन्टिस्ट जानो हागोन साफा साफा हादरनि गेदेर दैदेनगिरि जागोन साफा साफा हादरनि गेदेर थुनलाइगिरि जानो हागोन मा जागोन सावना जानो हागोन माने जानांगोन दा जियानो जा दा बेवहाय जोंनि गोबां लाइमोनफोर दङ दा बेवहाय गोबां लाइमोनफोर दङ सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफोर सेंग्रा सिख्लाफोर दङ अन्नानै बिथांमोनखौ खेबसे गसंनो थाखाय आं खावलायबाय बोरायफ्राबो गसंफादों नामा दा गोबां लाइमोनफोर दङ बिसोरनि थाखाय खेबसे गोबारै आखाइ खबनानै हो जिराय दा बे लाइमोनफ्रा जाहैबाय जोंनि सम्पद जोंनि नखरनि जोंनि समाजनि जोंनि हारिनि दा जोङो बुंबायल' थायो जे जोंनि दानि लाइमोनफ्रा थाब थाब गाज्रि जायो निश्चय बेवहाय
माखासे ओरैबायदि लाइमोनफोर दङ जायफोर लाइमोनफ्रा एसे मोनाबा बिलिफां जायोबा बहाबा लामा दथायाव लामानि बबेबा खालभारफ्राव ज' जानानै जौ लोङो गान्जा सोबो डेनड्राइट जायो तारमाने जेसेबांखिनि गाज्रि खामानि दङ देहानि थाखाय जेसेबांखिनि गाज्रि बुस्थु दा बेफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा बाहायो जायो सोबो दा मानो बेबायदि जादों बिनि दायनिगिरिया सोर खिन्थु जों बेखौबो नागिरनांगोन बिनि दायनिगिरिया सोर जोंबोथ' बेवहाय माखासे जोंनि दैदेनगिरिफोर दङ समाज सिबियारिफोर दं इन्टेलेक्सुयेलफोर दं लेखा गोरोंफोर दङ बै समाव 30-40 बोसोर सिगां बिसोरबो साफा साफा लाइमोनमोन जोंबो साफा साफा सेंग्रामोन खिन्थु जों खुनुदिन सिन्था खालामफेरनो हायाखैमोन डेनड्राइटखौ जे जायो जों मोनथिफेरामोन दा माबा डेनड्राइट जायोनोलै होननाय खोनानानैसो डेनड्राइटखौबो जायो नामा जों ओरैजायसो नुदोंमोन साइकेल टिउबा जियोबा बे साइकेल टिउबखौसो बाथियोमोन बे डेनड्राइटजों दाना बेखौबो जायो जाहैबाय बेबो मोनसे निसा जातीय बुस्थु ड्राग्स दा दानि लाइमोनफ्रा मानो बाहायदों बेखौ मानो बेबायदि जादों जोंबो लाइमोनमोन मोनसे समाव आरो जों ओरैबायदि थासारिनि लाइमोनमोन ओरैबायदि थासारिनि जोङो गथ'मोन फिसाफोरमोन बै समावहाय जोंनि बिमा बिफाया जों मा जादों मा लोंदों मा खालामहैदों मा फरायदों मा दोनदों बेखौबो जेबो उदिस लायामोन जोङो स्कुल गखांबाथाय स्कुल गखांस्लाबनो मोनै ओंखामखौ आथुर आथुर सोमजाना जानानै सानसुफुआवनो न'निफ्राय ब्लद ओंखारलाङोमोन बिनिफ्राय सानसे जों बबाव थाहैदों जोंखौ रावबो बिमा बिफाया सोङामोन नागिरामोन मालाबा दैमायाव सानस्रिहैयोमोन मालाबा नारें जुमब्रानि बल गेलेहैयोमोन मालाबा दाउ गावहैयोमोन मालाबा खांख्राइ खन'हैयोमोन मालाबा सोरनिबा बारि बारि थांनानै थाइजौ खान्थाल खावनानै जाहैयोमोन मोनाबासो न'आव फैयोमोन थेवबो जोंखौ जेबो बुङामोन नाथाय जों मालाबाबो गाज्रि सिन्था खालामाखैमोन जौ लोंनांगौ सिगारेट सोबनांगौ डेनड्राइट जानांगौ जोंनो बाइक नांगौ मबाइल नांगौ गारि मटर नांगौ बेफोरथ' जोंनि सिमांनिसो बाथ्रा दा आंनि जायगाया जाबाय मोनसे हाग्रा जिं जायगानि मानसि आङो जोंनि जायगाया मोनसे बिराद गिदिर एरिया हाग्रा जिं 10टा 12टासो गामि दं जोंनि लन्थिबारि बेतबारि थाइजौगुरि राङिदेरा सलसलि सिमलिगुरि माजरमाखा होननाय बे गामिफोर मोनसे गिदिर एरिया बे मोनफ्रोमबो गामिया हाग्रा जिङाव मानास हाग्रामाजों नांजाबफानाय जेला आङो उन्दै सममोन तारमाने दिनैनिफ्राय 40 बोसोर सिगां आंबो एसे बोरायबाय दे 40 बोसोर सिगांनि खोथा बुंनो नागिरदों आङो 40 बोसोर सिगां आङो आंनि ओनसोलाव नुबोदों बे जायगानि मानसिफ्रा हाग्रायाव हाबनानै मानास हाग्रामायाव हाबनानै थुरि एंखोर हाहैयाबानो बन लायाबानो नाहा मैहा थाङाबानो ओंखाम मोनजायामोन हाग्रायाव थुरि हाहैनानै एंखोर दाहैनानै फुङाव हाहैबाय बेलासियाव बाजाराव फाननो फैबाय बिमाजों बिफाजों बेलासियाव बाजाराव फाननो फैयो थुरि एंखोरखौ दाना बिमा बिफाया बाजाराव थुरि एंखोर फाननो फैयोब्ला बैसोरनि फिसाफ्रा मा खालामोमोन ओंखाम दोआव दै माइ जिगाबजों दै फुदुंबाय थायोमोन माइ जिगाबजों ओंखाम दोआव दै गुदुं फुदुंबाय थायोमोन थांखिया जाबाय बिमा बिफाया जेला थुरि फाननानै माइरं लाबोयो अब्लानो संना जानोसै संख्रिजोंनो जानोसै नाथाय ओरैबायदिमोन बे थुरि एंखोरखौ सानफ्रामबो फाननो हायामोन फाननो हायाबा मा जायोमोन बिमा बिफाया गावस्रा खजाजों साहा फुसुथा लोंनानै फैयोमोन ओमफ्राय फिसाफ्रा मा खालामोमोन माइरंथ' मोनबोआखिसै बे दै गुदुं फुदुंना दोननाय दैखौनो गिलासथाम गाहाम गुगु लोंनानै उन्दुनानै थायोमोन आरो मोनायाव रानबाय माने अखानायै सानावबो रानबाय अखानायै सानावबो रानबाय बेबायदि मोनसे थासारि दंमोन 80% फेमिलिया बेबायदि सोलिनो गोनां जादोंमोन आङो आंनि मेगनजों नुबोदों जोंनि बैसोनि गथ'फ्रा बोथिथाम गाहाम ओंखाम रानदोंमोन नाथाय बे गथ'फ्रा कुनुदिन फरायनायखौ नागाराखैमोन
कुनुदिन बिसोरो फरायनायखौ नागाराखै। मानो नागाराखै? बिसोरो हमदांनो हादोंमोन, फिल खालामनो हादोंमोन, अनुभब खालामनो हादोंमोन। आंखाला माखौ होनो, गोरिबा माखौ बुङो, दुखियाया माखौ बुङो, बिसोरनि हारा हारा थै थै बिसोरनाव हाबदोंमोन आरो हाबनानै सिन्था खालामनो बाध्य जादोंमोन। आं माबा मोनसे जाथारनांगोन, आं माबा मोनसे खामानि मावथारनांगोन, आं माबा मोनसे जाथारनांगोन आरो माबा मोनसे जानो गोनांब्ला आङो जेखिजाया फरायथारनांगोन। बिसोरो गस्ला गिजि गामसा गिजि गाननानै स्कुलाव थांदोंमोन। आङो आंनि मेगनजों नुनाय जोंनि क्लासमेट बै समाव एलपि स्कुलनि लोगोफोरखौ। आरो बिसोरनाव कलम बायनो फैसा गैयामोन बिस्रा। ओंखायनो मा खालामोन, बै औवा दालाय गुदुं गोनांखौ दाननानै बेवहाय दट पेननि रिफिलखौ सोनानै बिसोर बेजोंनो लिरोमोन। बास्तब घटना। आंनि सासे लोगो दंमोन बिरफुं मोसाहारि होननाय। बियो बोसोरसे खालि स्कुलखौ गारनानै लावखार थाहैदों मोनसे गामियाव। लावखार थाहैनायनि खारना बेहा बिजाब बायनो फैसा गैयामोन, गाननाय जोमनाय बायनो फैसा गैयामोन। ओंखायनो बियो बोसोरसे लावखार थाहैदोंमोन। बोसोरसे लावखार थानानै फैफिननानै बिजाब बहि कलम गाननाय जोमनाय बायनानै बियो स्कुलाव थांफिनदों। बियो दिनै सासे पुलिस अफिसार क'क्राझाराव थायो। बेबायदिनो बै समाव आंखालजों गोग्लैनानै थानाय बै समनि गथ'फोर, बिसोरो कुनुदिन फरायनायखौ नागाराखैमोन। आं माबा मोनसे जाथारनांगोन, नङाबा आंनि भबिसतआ अन्धकार खोमसि, आंनि लाइफआ सेस धंस। गतिके आं माबा मोनसे जाथारनांगोन होननानै बिसोरो जेरैखि जाया फरायदोंमोन। आरो दिनैनि दिनाव बिसोरो साफा साफा एमए पास, एमएससी पास, सोरबा मास्टार जाबाय, सोरबा प्रफेसार जाबाय, सोरबा पुलिस अफिसार जाबाय, सोरबा खेरानि जाबाय। दानि गथ'फ्रा मानिबा आंखाल जादोंफा, माबा आंखाल जादोंफा। ओंखाम रानफिननाय गोसोआव दङ? सोरबा ओंखाम रानफिनदों नामा? सोरबा दंना ओंखाम राननाय? आखाइ थिखांलाय। सेंग्राफोरखौ होनदों आङो, बोरायफोरखौ होनाखै। रावबो ओंखाम रानाखै, जेनिबो आंखाल जायाखै, जेनिबो अभाब जायाखै। बिसोर जा नांगौ बेखौनो मोनदों। थेवबो जोंनि फिसाफ्रा मानो गाज्रि जादों होनबा जोंहा गोरोन्थिया बबेहाय थालांदों? बे गोरोन्थिया सोरनि? जोङो बेखौ गासैखौबो जुदि बिजिरनानै नायोब्ला बिनि दायनिगिरिया जों बिमा बिफानाव थागोन, गेदेरफोरनियावनो थागोन। बुंनो थाङोब्ला आं नैबेखौ बुंगोन, दिनैनि समाव जोङो जोंनि फिसाफोरखौ बांद्राय अनदों, अनब्रेदायदों। मानो इसेबां अनदों? खारन जोंनि गथ'फ्रा सासे सासेल'। नंगौ नङा दे? खोब बाराबा सानै। सारनिया साबेसे दं? सानै। साब्रैथ' खाङा मालाबाबो। ना खांनायनि टारगेट दं साब्रै? गैया। थारमाने फिसा हौवा सासे, फिसा हिनजाव सासे। सोरनाबा गेदेरानो जुदि फिसा हौवाबाथ' बास गैला। जोंनिया फिसाफ्रा सासे सासे बा सानै सानैल'। दा फिसालायानो सासे सासेल' बा सानै सानैल'बा जोंनिया दा अननाया बारा जाबाय। आं बुङाखै अननो नाङा होननानै। सोर अना गावबा गावनि फिसाखौलाय? बयबो अनो। नाथाय बे अननाया जाहाथे जोंनि फिसाफोरनि थाखाय बिस होजाया, जों बेखौ नोजोर होनांगोन। दिनै जोंनि गथ'फ्रा क्लास 9 मोनबानो, क्लास 10 मोनबानो बाइक बियो, मबाइल बियो। मानो? खारन बिसोर ओरैबायदि अयभास जाबोदों, उन्दैनिफ्रायनो बिसोर जा बिदों बेखौनो मोनदों। जा बिदों बेखौनो मोनदों। बिसोर जेबो आंखाल होननाय बुस्थुखौ मिन्थिफेराखै। बिसोरनि बिनाया मानिफ्राय स्टार्ट जादों? स्कुलाव थांनायनिफ्राय, चक्लेट बिजेननायनिफ्राय। चक्लेट बिजेननायनिफ्राय स्टार्ट जादों। जि बिदों सानफ्रामबो जा बिदों बेखौनो मोनदों, जा बिदों बेखौनो मोनदों, जा बिदों बेखौनो मोनदों। मोनै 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 मोननानै बिसोरनि गोसोआ बारायबाय। हिउमेन वान्ट्स आर आनलिमिटेड होनना बुंदों। मानसिनि लुबैनाया जोबनो थाङा। समजों लोगोसे, बैसोजों लोगोसे बिसोरनि लुबैनाया सोलायलांबाय। जेला 3, 4, 5 बोसोरमोन अब्ला बिसोर चक्लेट बिदोंमोन। क्लास 8, 9, 10 मोनहैनाय लोगो लोगो बिसोर मा बिदों? मबाइल बिदों, बाइक बिदों। मा होननानै बियो? मबाइलखौ, बाइकखौ। क्लास 10 मोनबाय,
मेट्रिक फाइनाल होनो गोनां गथ' मेट्रिक कैंडिडेट सासे मा होननानै बियो मबाइलखौ आइलां मा होनदों मोजांबो मोजां संजादों दानि उन्दैयाव बिदिनो मोनफैफेरदों नालाय आइलां चक्लेट जानो हंजालाय चक्लेटखौथ' ओरै हानबानो मोनो र' जाबाय जोब्बाय दाना देरनानैबो आइलां जालाय बाय मबाइल नांगौ थालां क्लास 10 मोनोबा आइलां बाय नांगौ नङाबा आं जालाय फुरखा फुरखा मा होनदों बाय नांगौ आं फुरखा मेट्रिक फाइनाल लिरनो गोनां गथ'आ बाइक मोनाबा फरिखाखौनो लिरलानो नंगौना नङा दे मेट्रिक फाइनाल लिरनो गोनां बियो दा बाइक नांसिगौ नाबा फरिखाखौनो लिरला नाबा साननैसो ओंखाम जाला स्कुलावबो थांला होमबाथाय बिमाया फिसाया मा खालामबावनो फिसा बिमायानो आसोला बिमायानो मा जाला बाइक नांगौनि फिसालानो साथाम जाबाय बिफाफ्रा एसे रागा खरा थायो नालाय होनो नागिरा आरो ओंखायनो बे बिमाफ्रा मा खायदा खालामोनो सेरेब गोसा बायना लाबोनानै ना गोरि फ्राय मागुर फ्राय एवना दोनफैजाहैबाय फिसाया फैनाय लोगो लोगो नै बिफा ना मागुर एवदां नै सेरेबाबो मोजांथारहाय मोनबारि मोनानि फिसाया सानबाय बाप मासि उन्दोलै आंखौलाय दिनैलाय गोसोखांबाय बियो बै समाव हाबा जाजेननायनि खोथाखौसो बे समावसो बिदि अनदोंमोनलै बियो 20 बोसोरनि उनाव दिनै बेबायदि अनफिनबाय बा लोंबाय हिनजावाबो लुना होगासिनो लोंनानै बिमा आं नोंखौ गाराथ' लासैनो उन्दुबाथाय एसे लोंना उन्दुनाय नालाय थाब उन्दुनो नागिरा आरो होमबाथाय बिमाया नै बिफा मा जाबाय मा जादों बिमा मा जादों माबाहाय फिसालानो बाइक नांगौ मालाय 20 तिरामानोबा बायना होबाय फिसालाना हा नोंहाबो बायना होदो आरो मानो बायना होआ बेलाय 20 तिरामा बायनो हायोबा आं बायनो हाया नामा हाखौनो बन्द होनानै बायनानै होबाय बाइकखौ बायनानै होबाय थासारिया दिनै बेबायदि दा बाइक मोनबायबा बे गथ'आ बाव फरायनायाव जनो गोसोआ जवा आरो एसे दाम गोसानि बाइक लानायनि उनावहाय बेनो मबाइल नांगौ मबाइलखौबो बिलायबाय मबाइलखौबो होलायबाय मबाइलबो मोनबाय बाइकबो मोनबाय गोसोआव माबा आंखाल मोनबाय थायो खिबुन गैजा माबा लांदां मोनबाय थायो इस इखैजाय सासे मोननायमोनब्ला खानाय गोलाव बाइकआबो दाम गोसानि मबाइलाबो दाम गोसानि सिख्लाफ्राथ' बिदिखौ थाब गोसोथोखायो नालाय सुनिरामोननि फिसाजोआ ज्राव गोसोथोलायबाय बाइकआव लानानै गिदिंबाय थाबाय दाथ' फुजा मेला उदालगुरिनि फुजाखौबो नायगोन रौतानि फुजाखौबो नायगोन नोंगोना दोनाय बांलिपारानि फुजाखौबो नायगोन बै सनितपुरनि फुजाखौबो नायगोन जेसे गोजान एसेनो मोजां मिथिबाय जेसे गोजान एसेनो मोजां न' खाथिनि फुजाखौ नायला बिसोरो थांसिगोन बै माबानिखौ सनितपुरनि फुजाखौ धेकियाजुलिनि फुजायाव जेसे गोजान एसेनो मोजां न'आव सफैसिगोन हरनि 3टा बाजियाव गथ'आ 3टा बाजियाव मोनहैदोंब्लाबो किन्तु बिमा बिफाया कुनुदिन सोङाखै थांनाय हराव 3टा बाजियाव नों बहा थाहैनायमोन सोङोफा सोङो 3टा बाजियाव गथ'आ बहा थाहैदोंमोन सोङा अखानायै 12टासिम उन्दुबाय 12टायाव सिखारनानै आइलाय होनलायबाय मा नांगौ
मोजांखौ एक्सनबो थाव बायनो फैसा गैया बुंदों आरो हरबावलायबाय थाव बायनो फैसा गैयानो 100 हरलायबाय आरो गिदिंथिंलायबाय अखानायैबो बेनो हरनि 2:30 बाजियाव थेवबो बिमा बिफाया सोङा बे गथ'आ मानो मोजां जानो बे गथ'आ मानो मोजां जानो बे गथ'आ माबोरै गियानि जानो बे गथ'आ माबोरै लेखा गोरों जानो बे गथ'आ माला डक्टर जानो माबोरै इन्जिनियार जानो दे साननानै नाय बे गथ'आनो जौ फाग्ला जादों बे गथ'आनो ड्राग्स एडिक्टेड जादों बेफोर गथ'आनो गामिनि लामायाव जिरायनानै जौ लोंबाय थायो आरो बिसोरनि भबिष्यतआ अन्धकार खोमसि आरो बिसोरजों लोगोसे नोंसिनि नखरनि भबिष्यतआबो खोमसि खारन फिसालायानो सासेल' बे फिसालायानो जौ फाग्ला जाबाय बे फिसालायानो ड्राग्स एडिक्टेड जाबाय बे फिसालायानो फरायनायाव उदायनो रोंला माने मा नखराव बिमा दं बिफा दं फिसाला दं बे फिसालाया धंस जाबाय माने बे गैला बेनि नखरानो फिनिश जारिमिननिफ्राय दा होमब्ला जोंनिया सासे फिसायानो मोजां जानांगोन सासे फिसायानो मोजां जानांगोनब्ला जों बिमा बिफाया गथ'खौ माबायदि जोथोन लागोन माबायदि जोथोन लानांगोन बेखौबो नोंथांमोना एसे साननानै नाय आंथ' दहाय बुंदों नैबे लाइमोनफोरनि गोहोआ ओरैबायदि बिसोर जि मावनो गोसो बेखौनो मावनो हायो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो आरो बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो दा जों बिमा बिफाया सानदोंना सानाखै बिसोरखौ माबा मोनसे खालामनो जौ फाग्ला जाखांनायनि उनावसो नों रायदों फिसालाखौ ड्राग्स एडिक्टेड जाखांनायनि उनावसो नों फिसालाखौ रायदों मेट्रिक फेल जाखांनायनि उनावसो 3rd डिभिजन मोनखांनायनि उनावसो नोङो फिसालाखौ रायदों दा अब्ला जोंनि आगु जोथोन लानाया माबायदि जानांगौ दा जों बिमा बिफाफोरनियाव गोबांनावनो कन्फिडेन्स गैया सेल्फ कन्फिडेन्स गैया आत्मविश्वास गैया गावनि सायाव फोथायनाय गावनि सायाव मा फोथायनाय जे आं फिसाखौ आं डक्टर खालामनि आंनि फिसाया सासे डक्टर जानो हायो आंनि फिसाला सासे इन्जिनियार जानो हायो आंनि फिसाला सासे दैदेनगिरि जानो हायो थुनलाइगिरि जानो हायो आंनि फिसालाया मेट्रिकआव 95% लाखिनो हायो बे सेल्फ कन्फिडेन्सआ जोंनि बिमा बिफाफोरनियाव गैया आं बेवहाय बुंगोन 90% बिमा बिफाया बेवहाय थानायफ्रा 90% बिमा बिफायानो कुनुदिन सिन्ता खालामफेराखै आंनि गथ'खौ आं डक्टर खालामगोन आंनि गथ'खौ आं इन्जिनियार खालामगोन होननानै सिन्ता खालामफेराखै 90%आ दा सिन्ताखौनो खालामाखैब्ला बे गथ'फ्रा मानो डक्टर जानो बे गथ'फ्रा मानो इन्जिनियार जानो आंथ' बुंनो बिसोर जा जानो गोसो बेखौनो जानो हायो बिसोरखौ जि खालामनो गोसो जों बेखौनो खालामनो हायो दा जोंनियाव सेल्फ कन्फिडेन्स गैया जोंनि बिमा बिफाफ्रा कुनुदिन बुंफेराखै नोङो डक्टर जानांगौ फिसा नोङो मेट्रिकआव 90% लाखिनांगौ फिसा नोङो एडभकेट जानांगौ फिसा होननानै जों बिमा बिफाफ्रा कुनुदिन गावबा गावनि गथ'खौ बुंफेराखैब्ला बिसोर गथ'नाव मानो थांखि थानो आं डक्टर जानांगौ आं इन्जिनियार जानांगौ होननानै दा बेखायनो आङो बे गोबां गार्जेनफोर थानायखाय बुंबाय आङो बिमा बिफा गार्जेन नोंथांमोनखौ आं बुंदों जे जोंनि फिसाफोरखौ जुदि जों मोजां खालामनो हायाब्ला बे लाइमोनफ्रा जुदि मोजां जायाब्ला जोंनि गावबा गावनि नखरजों लोगोसे जोंनि समाज जोंनि जातिया धंस जालांगोन आं दहाय बुंदोंमोन भारत हादराव 65%आनो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर जोंनि बर' जातियावबो 65%आनो सेंग्रा सिख्ला आरो लाइमोनफोर दा बे लाइमोनफोरखौनो जोङो थांखि खालामदों थांखि दोङो जे बिसोरो साफा साफा गेदेर मानसि जानांगौ दा साफा साफा गेदेर मानसि जानांगौब्ला जोंनि समाजजों लोगोसे बिमा बिफाया बांसिनै दायित्व थागोन बिमा बिफाया बांसिनै बिबान थागोन दा बेखायनो आं बुंदों जोंनि गथ'फोरखौ मोजां खालामनो गोनांबा जों बिमा बिफाया थिग जानांगोन गावबा गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लानांगोन जोंनि गोबां बिमा बिफाया गथ'फोरजों सालायजायो गथ'फ्रासो बिमा बिफाखौ सालायो आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों थांनाय लकडाउननि समाव जोङो जोंनि जायगायाव जोंहा मोनसे क्लाब दङ गान्दा क्लाब होननाय बे गान्दा क्लाबा बै जोंनि ओनसोलाव आं दहाय 12तासो गामिनि नाम जे मुंख'बाय हाग्रा जिंनि
लकडाउननि समाव गामि गामि थांनानै बिसोरनि बिमा बिफाफोरजों जों रायलायहैदोंमोन दे गथ'फ्रा नोंसिना मा खालामबाय दं फरायदोंना फरायाखै माबायदि फरायनांगौ गथ'फोरखौबो लानानै जों रायलायहैदोंमोन अब्ला गोबां बिमा बिफाया जोंखौ बुंदों क्लास 5 6 आव फरायनायनि बिमाफ्रा जोंखौ बुंदों हे सारमोन मोजाङैनो रायना गालां इसोरखौ लेखाखौनो फराया क्लास 6 आव फरायनाय गथ'खौ लेखा फरायहोनो हाया बिमाया बिफाया जों फरायहोनांगौ देनाय आरो गोबाङा बुंबाय सार माथो माने अनलाइन क्लास जायोनो दानिया मबाइल बिदोंलै फिसालाया मा खालामनांगौथाय जों होनदों न' नेभार होनो नाङा मोनसे कुइसन जेलानोखि स्कुलाव क्लासा सोलिबाय थादोंमोन बे समाव नोंनि फिसालाया क्लासाव रेगुलार थांग्रा थाङामोन गैयालै रायागौ माने बुङागौ माने थाङा स्कुल खुलिनायावनो क्लास जाबाय थानायावनो थांनो बायोब्ला नोंनि फिसालाया अनलाइन क्लास खालामगोन दा बे अनलाइन क्लास खालामा बिसोरो मबाइल बिनायनि थांखिया आलादा जों होनाङा होननानै फैबाय बिमा बिफाफोरखौ रायना फैबाय क्लास 5 आव फरायनाय फिसाखौ नों फोरोंहोनो हायाब्ला फरायहोनो हायाब्ला मानि बिमा बिफा जादों बिमा बिफा जानायनि जय गथायानो गैयामोन नोंस्रा खै बोसोराव जोनोम जानाय बैसोआ बेसेबांमोन हाबा जानाय समाव 18 17 19 बोसोर बैसोआव हाबा जादों बिमानि गाइखेर मोनामनायानो मोनाम गैयाखै बिमा बिफा जानायनि जय गथायानो जायाखै बहा जोथोन लानो गावखौनो जोथोन लानांगौ दङ गावखौनो बिमा बिफायासो फिखायो बिहामजोखौबो फिसालाखौबो बिमा बिफायासो फिखानांगौ बिहामजोनि दख'नाखौबो बिहावासो बायना होनांगौ गासिबो बिमा बिफानि सायाव थ' बिमा बिफा जानायनि जय गथायानो गैया गथ'खौ बहा मोजां खालामनो हानो गथ'आ बिसोरनि बिमा बिफानि खोथाखौ मानो मानिनो बिसोरनो गाज्रि जादों फैबाय जों फैफिननानै दानिया मास मोनसेसो उनाव जोंखौ लेंहरफिनबाय लेंहरबा बुंबाय मा जादोंना सोंबाय जाल्ला जाबायलै सारमोन मा जाल्ला जाखो बिराद खुथार खुथार बुंबाय थानायखाय जोङो हा बन्द होनानै मबाइलखौ बायना होदोंमोन माथो जाखो दानिया मबाइलखौ लानानैबा हाग्रा सिङाव जा हाबसोनानै मा मा नायहैयो गावसोरसो मिथिगौ फरायसिनलासो जाहैबाय न'आव थासिनलासो गासिबो मबाइलफोरखौ सिज खालामना जों लाबोफिनजोब्बाय बाव मोजां जानो बे 8 9 10 आव फरायनाय गथ'आ मबाइल लायोबा मबाइलाथ' गाज्रि नङा नाथाय मबाइलजों सालायजानायासो गाज्रि बेबो जोंखौ धंस खालामदों दायनिगिरिया सोर जाखो बिमा बिफाया नङा होमबा बिमा बिफाया खारन बिमा बिफाया गथ'जों सालायजायो बै समाव जों इलेक्ट्रिक कारेन्टनि खोथा सिन्था खालामनो हाया मबाइलाथ' जोंनि थाखाय सिमांनिसो बाथ्रा जों खुनु दिन सानफेरामोन मबाइलखौथ' जों मोनगोन गारि मटरनि खोथा टिभियानो गैयामोन गामि दरफायाव टिभियानो गैयामोन नाथाय जोंनि फिसाफ्रा दा जोनोम जानाय लोगो लोगो जोनोम जानायनि अखानायैनो बिमायाबो नै नै बाबु बाबु बाबा फिसालायाबो जोनोम जानाय लोगो लोगो मबाइल नुबाय जोनोम जानाय लोगो लोगो टिभि नुबाय गारि मटर गासिखौबो नुजोब्बाय दैट मिन्स व्हाट बिसोरनि ब्रेना जोंनिखौ बिराद फास्टसिन मिथिबाय 25 बोसोर एडभान्स बिसोरनि ब्रेना जोंनिख्रुइ दा बे गथ'खौ जोथोन लानांगौबो मोनसे चेलेन्ज बेखायनो होननाया सांग्रां जा कनसियास जा जों फिसाफोरखौल' दाय होबा जानाय नङा मिथिबाय आरो फिसाफोरखौ अननायजों जानाय नङा अननाया गोरबो सिङाव थागोन सोरथ' अना गावबा गावनि फिसाखौलाय ने सोरबा देगारजों सुनो फैयोब्ला फिसालाखौ जों सिगाङाव बारथेनानै होगोन आंनो थैथों फिसालाया दा थैथों बिमा बिफानि गोरबोआ बेबायदि नाथाय दानि गथ'फोरखौ बे अननायजों खालि बे अननायजोंल' जोङो मोजां खालामनो हानाय नङा बरन्थ बे अननाया जोंनि फिसाफोरखौ दिनै धंस खालामदों आंथ' दहायनो बुंबाय फिसालायानो सासेल' नालाय थैजानो गियो थैथारनायनिख्रुइ गोथाङै थैनाया गाज्रिसिन थैनोबा थैखाथारनो हो मिथिबाय जों जे खोनायो
क्लास 9आव फरायनाय गथ'आ मबाइल बिना मोनैनि फास नांना थैदोंनो क्लास 10आव फरायनाया बाइक बिना मोनैनि फास नांना थैनो होदोंनो ओंखायनो आं थैदोंनो ओंखायनो आं बुङो थैदों हामदों मानो मानसिया ओरैनो थैनो हायो नामा क्लास 8, 9, 10आव फरायनाय गथ'आ थैनो हायो नामा मानो थैनो हादों बिसोरनि जारिमिनखौ बोरलायनानै नाय बे क्लास 8आव फरायनाय 9आव फरायनाय 10आव फरायनाय फास नांना थैनाय सुइसाइड जाना थैनायनि जारिमिनखौ बोरलायनानै नायबा जों नुगोन बियो क्लास 8आव फरायनायावनो डेनड्राइट जायोमोन गान्जा सोबोमोन जौ लोङोमोन सिगारेट सोबोमोन निसा जातीय जि मोनो बेखौनो सोनानै लायोमोन दा बे उन्दै बैसोआव क्लास 8, 9, 10आव बे निसा जातीय बे ड्राग्स जातीय बुस्थुखौ जोङो जुदि सोबाय थायोब्ला बिसिनि ब्रेना 50% नष्ट जायो आधा फाग्ला होननाया बेखौनो होनो 50% ब्रेना नष्ट जायो आधा फाग्ला जायो जायनि ब्रेना आधा फाग्ला जाबाय बे मानसियानो जा गोसो बेखौनो मावनो हायो थैनो होनबा थैनो हायो मिथिबाय सोरखौबा बुथारनो होनबा बुथारनो हायो आफाखौ देथारनोसै लांबाबो देथारनो हायो बिसोरनो देथारदों बिफाखौबो बिमाखौबो बहाबा देथारनाय खोनादोंबा बेबायदि गथ'आनो फास नांना थैनो हायो गथ'आ क्लास 8आव थैखानाया हामदों आखाइ खब होननानै बुङो आं ओरैजे हामबाय बे थाबावनायमोनब्ला आरो न'खरखौबो धंस खालामबावगौमोन नङा खिन्थु गिदिं गिदा बिनि दायनिगिरिया बिमा बिफाया ओमफ्राय बिमा बिफाया फाब नांबाय आरोखि फिसाया गाज्रि जाबाय नालाय नष्ट जाबाय नालाय बिमा बिफाया फाब नांबाय आरो थांना थानाय समावनो बिनि फाबनि फिथाइखौ मोनजाबाय मोनजागोन ना मोनजाया दे ना बिनि फाबनि फिथाइखौ जोङो थांना थानाय समावनो मोनजायो दा बेखायनो आङो गारजेन नोंथांमोनखौ बुंनाया दै जोंनि फिसाफ्रा नोंसोरबो खोनासंबाय था सेंग्रा सिख्लाफ्राबो नायखोमालायबायसो दं नामा गोसथोनायफोरजों दा ओंखायनो आं बुंदोंमोन दहाय बिसोरो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो जि खालामनो गोसो जों बेखौनो खालामनो हायोबा दिनैनिफ्रायनो जों थांखि लानो हायो मैया नों मा सानदोंमोन बेखौ गासिखौबो गारजोब मिथिबाय सेल्फ कनफिडेन्स आत्मबिश्वास बै बाजैनि फिसाया हाथारो सासे डक्टर जानो बेखौ रावबो हमथानो हाया हाथारो बियो नाथाय नों सिन्था खालामदोंना खालामाखै जानो हायो होननानै आंनि फिसाया डक्टर जानो हायो होनना नों सिन्था खालामफेरदोंना फेराखै बिनि सायावसो सोनारगोन आरो सिन्था खालामनाय दंबा बेवहाय सोरबाफ्रा जुदि थांखि दंबा बिमा बिफाफ्रा आंनि गथ'खौ आङो डक्टर खालामगोन इन्जिनियार खालामगोन बे थांखियाल' थाबा जानाय नङा हाथे कामे नांनांगोन ना डक्टर खालामनो गोनांबा नों गथ'खौ माबायदि जोथोन लानांगोन इन्जिनियार खालामनो गोनांबा नों गथ'खौ माबायदि जोथोन लानांगोन बे दायित्वखौबो पालन खालामनांगोन बे दायित्वखौ पालन खालामनो हानांगोन दा जोङो रौतायाव थांनांगौबा अबेखै थांनांगौ सानजाहा थांनांगौ नंगौना सानजाहा थांनांगौ जों दा रौतायाव थांनोब्ला रौतासिम मोनहैनांगौबा जों सानजाहा थांथारनांगोन नोंनि गथ'खौ नों डक्टर खालामनो नागिरदोंबा डक्टर खालामनांगौनि थाखाय बिमा बिफाया फिसाखौ माबायदि जोथोन लानांगोन नोंनि फिसाया माबायदि प्रिपारेसन जानांगोन बे खामानिखौ जों मावथारनांगोन नोङो रौतायाव थांनो होननानै सोनाबा थांबाय थाबाय थांगासिनो सोनाबा मानसिफ्रा सोंबाय बहा थांलै आं रौतायाव थांलै हा रौतायाव थांनो फाग्लासो जाबाय नामा बेलाय थैजासिम बियो ओरै सोनाबा थांबाय थाबाबो खुनु दिन रौताखौ मोननाय नङा मोनगोनसै रौताया बिनिफ्राय गोजान जालांबाय थागोन नों रौतायाव थांनो होननानै सानजाहा जुदि थांबाय थायोबा लामा लामा सिद्दा थाबायलांबाय हाइवेजों सानसे बेलासे नों रौतायाव मोनहैगोन नोंखौ रावबो हमथानो हाया मोनहैगोन ना मोनहैया मोनहैगोन नाथाय रौतायाव थांनो होननानै नों सोनाबा थांबाय थायोबा खुनु दिन रौताखौ नों मोनहैनाय नङा दा जोंनि गथ'खौ जों डक्टर खालामनो नागिरदों इन्जिनियार खालामनो नागिरदों गतिके आंनि फिसा डक्टर खालामनो नागिरदोंलै ओइ सार्जन भाइ आंनि फिसाखौ आं इन्जिनियार खालामनो नागिरदोंलै लंबाय थाबा बे जानाय नङा बेबो थानांगोन खालामनो नागिरदों होननायखौ बुंनांगोन नाथाय नोंनि मावनांगौ
नोंनि प्रिपारेसनखौबो नोङो खालामनो नांगोन नङाबा मालाबाबो जानाय नङा आरो बे थांखिखौ आरो बे खामानिखौ जों माला मावनो गोसो जागोन जेब्ला जोंनियाव सेल्फ कन्फिडेन्स थायो आत्मबिश्वासा थायो आंनि फिसाया जानो हायो आंनि फिसाखौ आं खालामनो हायो रावबो हमथानो हाया खालामथारगोनानो बे आत्मबिश्वासा थानांगोन नाथाय बे आत्मबिश्वास होननाय बुस्थुआ जोंनि बर' मानसिफोरनियाव खम दंनो मिथिबाय मुस्लिमफोरनियाव बारा दंनो बियो आत्मबिश्वास नोंखौ दानलांबाथाय थबस' दानस'नो हायो बिसोरो जेबो मोना सेल्फ कन्फिडेन्स हागोनबा नोङो दानस'नो नोंनि सुथ्रुखौ दाय मावनायखौ दानगोनलां दानगारगारगोनलां होननायावनो इनिफ्रायनो थाङा ओरैजाय मुस्लिमफ्रा दानगोन होननायनि सिगां कफ्लिं थबस्र'गोन हाया आत्मबिश्वास दा जोंनि बर' मानसि दाननांगौ होनना बुङाखै दे एगजाम्पलसो दाङो दा बे आत्मबिश्वासा जोंनि बर' मानसिफोरनियाव गैया दा आं मोनसे खोथाखौ होनगोन दा आं मबाइलनि खोथा होनदोंमोन बे मबाइलखौ जोङो सानफेरनोनो हायामोन नंगौना नोंथां मबाइल होननाय बुस्थुखौ जों खुनुदिन सानफेरनो हायामोन जेला जोङो गुवाहाटियाव बेरायनो थाङोमोन एखनब्ला जोङो साफा सानैखौ सिटि बासाव सेलफन फिसा पिटलि पिटलि पाथर होनना बुङो थारमाने रिंटना बेबायदि कट गानलायनाय टाइ गानलायनाय मानसिफोरखौ जोङो रायलायनाय खोनायोमोन रायलायगोन मा बुस्थुलै बे मबाइल बा बिदि रायलाय जायो बा मा सुरित बुस्थुलै बे बा बे बुस्थुखौ जों मोननांगौबाथ' आरो खेबबासो जन्म जाबावनांगोनलै बेबायदि सिन्था खालामदोंमोन जोङो साननोनो हाया बे बुस्थुखौ नाथाय जाय बुस्थुखौ जों साननोनो हाया जाय बुस्थुखौ मोनबा जोनोमनि उनावसो जों लानो हागोन जों मोनगोन होननानै सानदोंमोन बे बुस्थुआ मा जाबाय दा रायलायनो रोङै मानसिनावबो मबाइल दं दा वाच नायनो रोङै मानसिनावबो मबाइल दं दाउ फायखारिनावबो दं अमा फायखारिनावबो दङ बयनावबो मबाइल दं आखाइ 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 जाय बुस्थुखौ जोङो खुनुदिन मोननाय नङा जोङो मोनबा जोनोमनि उनाव नङाबा होननानै सानदोंमोन बे बुस्थुआ जोंनि आखायाव फैबाय दा आखाइ आखाइ दा आं बेखायनो बुंनाया नोंथांमोना साननो हागौ बहुदा आंनि फिसालाया बहा इन्जिनियार जानो आंनि फिसालाया बहा डक्टर जानो जागोन नों जायखौ सानाखै बेनो जागोन आरो बेनो जाबाय दं जोंनियाव नों सानै जों सानैयानो जाबाय दङ जायखौ जों कल्पना खालामनो हाया बेनो जाबाय दं थिग बेबायदिनो बे लाइमोनफ्रा नोंसोरो सेंग्राफ्रा फरायसाफ्रा नोंसोर जानो हायो आत्मबिश्वास ला सेल्फ कन्फिडेन्सखौ ला मैया नों मा सानदोंमोन मैया नों मामोन बेखौ गासिबो बावगारजोब मैया नोङो सासे ड्राग्स एडिक्टेडमोन लामा सामा जौ लोंग्रामोन बेफोर गासिखौबो बावगारजोबनानै दिनैनिफ्रायनो जुदि सिन्ता खालामोब्ला I shall be a good man, good boy. आं सासे मोजां गथ' जानोसै आं सासे मोजां फरायसा जानोसै दिनैनिफ्राय बे थांखिखौ लानानै जुदि दिनैनिफ्रायनो जुदि नोंनि थांखिखौ होसोयोब्ला नोंसोरखौ रावबो हमथानो हाया दहाय आं सासे लोगोनि खोथा बुंदोंमोन बिरफुं मोसाहारि पुलिस अफिसार जाबाय होननाया बियो बयनिख्रुइबो दालसिनमोन बयनिख्रुइबो रोंसिनामोन बे गथ'आ बिरफुं मोसाहारि बिपुल मोसाहारि होननानै बुङो गामियाव बिरफुं मोसाहारि आंनि न' खाथिनि बे ओरैबायदि रोङामोन क्लास 5हालागै बे गावनि नामखौ मोजाङै लिरनो रोङामोन बेनिफ्राय ओरैबायदि गोमोथाव बे हरसेनि गेजेरावनो चेन्ज जादों सोलायदों बेसेबां रल नाम्बार 1 जायोमोन बिनिया रल नाम्बार लास्टआव 30 जन जायोबाथाय बेना 30 नाम्बाराव रल नाम्बारा बे गथ'आ हरसेनि गेजेराव चेन्ज जादों सोलायदों आसरित मोनदों आंबो बियो रल नाम्बार 2 जाफैदों क्लास 8आव माबायाव क्लास 7आव लास्ट जाय माने लास्ट रल नाम्बाराव थायोमोन हरसेनि गेजेरावनो सोलायदों क्लास 7निफ्राय जेला पास जाबाय आंखौ दानलांबाय मिथिबाय आरो इनि उनावहाय रल नाम्बार 1 मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनाखै दे
सेकेन्ड डिभिजन किन्तु बै समनि डिस्टिंक्शनजों समान क्वालिटि दं जोंनि क्लासावथ' सेकेन्ड डिभिजनानो माबा सासेल'खा आंबो थार्ड डिभिजननिसो सासेल'खा बियो साइन्सआव फरायबाय बिएससि जाबाय बिएससि पास जाखांनानै खेबसे इन्टारभिउ लिरबाय पुलिस अफिसारानो जाबाय हरसेनि गेजेरावनो सोलायदों बियो दा ओंखायनो आं होननाया नोंसोर दा मोनायावनो सोलायजोबनो हायो जुदि नोङो सिन्था खालामदोंबा नों मा जानो लुबैदों नोंनि भबिष्यतखौ सिन्था खालाम हरैसे सेंग्राफ्रा सिख्लाफ्राबो सिन्था खालाम दिबाय गोलावद्राय जाबाय नामा आं होनदोङो हरसेनि गेजेरावनो सोलायनो हायो चेन्ज जानो हायो गुस्लायनो हायो नोङो गोबां एग्जाम्पल दं आं बुंनाय बायदिया नाबो मिथिगोन रातुल होननाय दंमोन बे गोजाम रियाबारियाव जोङो फोरोंनाय गथ' जेबो रोंखाया बे गथ'आबो हरसेनि गेजेरावनो सोलायनानै एमए फरायबाय दंमोन मास्टार डिग्री फरायबाय दंमोन हरसेनि गेजेरावनो सोलायदों बेबो मानसिया मेट्रिक फेल जानांगौ गथ'आ फार्स्ट डिभिजन मोनदों हायार सेकेन्डारियाव फार्स्ट बिएआवबो फार्स्ट क्लास इनिफ्राय गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायदोंमोन बे समाव मासगावायाव बमा बेरदोंमोन मा मायथाइमोन आं बावबाय बे गथ'आ बेयाव थैदों बमायाव बेरनायाव हरसेनि गेजेरावनो सोलायदों बेबो आं बेखायनो बुंनाया लाइमोनफोरखौ नोङो मैया मामोन बेखौ बावदो यस नोङो देनद्राय जायोमोन बेखौ बावदो यस नोङो जौ लोङोमोन बेखौ बावदो यस नोङो फाग्लामिमोन बेखौ बावदो आं दिनैनिफ्राय सोलायनोसै मोजां मानसि जानोसै मोजां फरायसा जानोसै मोजां गथ' जानोसै नों मा जानो थांखिखौल' लादो दानिया आरो बे थांखिखौल' होसोबाय था आं दहाय बुंनाया रौतायाव थांनो रौताखै थांबाय दा सानजाथिं नोङो मास्टार जानो नागिरदों प्रफेसार जानो नागिरदों येस आं मास्टार जानि होननानै फरायबाय था जेबो जादु मन्त्र गैया जेबो सर्टकाट गैया नों मास्टार जानायनि प्रफेसार जानायनि एडभकेट जानायनि आईएएस अफिसार एसएस अफिसार जानायनि जेबो सर्टकाट गैया जेबो जादु मन्त्र गैया जादु मन्त्रआ बेनोल' नों सानफ्रोमबो फराय गोसो होनानै फरायबायानो था बेनो जादु मन्त्रआ आरो बेलेग जादु मन्त्र गैया अब्ला नोंसोरखौ रावबो होबथानो हाया हमथानो हाया दा बिमा बिफाया आं बुंनायखायनो दा बिमा बिफायाबो बे थांखिखौ लानांगोन बिमा बिफायाबो सिन्था खालामबाय येस आंनि गथ'आ आं ओरै खालामसै गथ'आबो सिन्था खालामबाय येस आं ओरै जानोसै येस मोननैजों लोगो नांबाय गथ' बिमा बिफा नों मा मावनो गोसो मावनो हायो दा आखाइ खबनो गोसो खब फारनैजों लोगो नांबाय नालाय खबजाबाय ना बेखौनो आङो बेखौ आखाइ फारसे खुलिनो हागोनबा बेखौ आखाइ फारसेजों खुलिनो हाया बेखौ खुलिनो गोनांबा आखाइ फारनै थ' नोङो गथ'आबो सिन्था खालामबाय डक्टर जानो बिमा बिफायाबो सिन्था खालामबाय आं डक्टर खालामनो येस होबथानो हाया बिसोरखौ गतिके नोंनि फिसा दिनै जौ फाग्लाबा दायनिगिरिया नोंनो बिमा बिफाया नोङो सिन्था खालामदों खोमा आइ मा जायो जाथों रखर खावा गथ' साला दा बेबायदि आरोखि आरो आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों दाथ' नैबे जोंना बाथौ धोरोमनि बै समावहाय जोंनि जायगायाव जोंनि आफामोना बिराद जौ फाग्लामोन जौ लोंना फैनानै हरनि 12ता 1टायाव दरजा बुफैनानै थाब खुलिना होआबाथाय आइमोनखौ बुयोमोन गावबागावनि हिन्जावखौ बुफैयोमोन दुम दाखाल आंनि बिफायाबो जौ फाग्लामोन जौ लोंनानै थैदों आंनि आफाया मास्टारमोन एलपि स्कुलनि जेला आफानि दुम दाखाल सानफ्रामबो बेजों अखान्थि न'आव बे थाबानो न'आव सान्ति गैया बे जुदि सानसे न'निफ्राय ओंखारलांदोंबा ओरैबायदि सान्ति बे फैदोंबानो गैला जों न' सिङाव थ्रोब हाबखाजोबनानै थायो रावबो ओंखाराबो माथोबो होआ ओमफ्राय आइया दा ओंखाम खुरबाय जाफैदो होनबायना सौरा न' होनना बुङोमोन ना गोदो बे खामसालियाव जनानै ओरैजाय पेपार नायबाय थायो आफाया ओंखाम जाफैदो होननाय लोगो लोगो ओरै नायहरो
나연아 जों सौरा न'निफ्राय ओंखारबोबाथाय मा बुंनो दा दायानो गैयाना न' सिङाव सिरि सिरि फरायबाय दं ओंखाम जानोसो ओंखारबोदों हाय बुरि बक्साला थाबायनायानो मोजां जाया बिदा होनना बुङो थाबायनायानो मोजां जायानो गन्डगल खालामनांगौ दावराव खालामनांगौ ओरैबायदि अखान्थि खालामनांगौ दाय गैला जेबो नुदा थाबायनाया माबायदि बिनिया थाबायनायानो जाया साला बिनिया होनना बुंमोन ओरैबायदि सिन्था खालामबाय जोङो बा माबोरै जागोन बिदिजों जौआ बेबायदि मानसिखौ जौआ बेबायदि खालामनो हायो गतिके जौ लोङालै जौ लोङा होननानै खुनुदिन लोङाखै जों नोंसोर बायदि सेंग्रायाव दा खिन्थु एसे एसे लोङो मिथिबाय खुनुदिन सिन्था खालामाखै जों जौ लोंनांगौ होननानै कारन जोंनि बिफाफोरखौ जों नुबोदों बै समनि गथ'फ्रा गावनि बिफाफोरखौ नुबोदों बिमाफोरखौ नुबोदों जौ लोंनानै मा अबस्था खालामो न'खराव जौ लोंनानै माबायदि अखान्थि जायोमोन न'खराव बेखायनो बैसोरनि फिसाफ्रा जोंफोर सिन्था खालामनो बाध्य जादोंमोन जों जौ लोङा दानिया मा जाबाय जोंनिया बाथौ आर'ज मेथाइ खनै खनै बिमाफ्रा रावबो जौ लोंला लोङोसै नोंथांमोनहा बे बाथौनि आर'ज खनग्राफ्रा जौ लोङो रावबो लोङा बिमा बिफाया जौ लोङि आराम मोजां जाबाय ने ओरैजायल' खुलुमग्रा जाबाय ओरैजायल' खुलुमग्रा जाबाय दानिया फिसाफ्रा मा जाखो बिसोरनि फिसाफ्रा मा जाखो बिसोरनि फिसाफ्रासो जौ फाग्ला जाबाय होमबा मा खालामनांगोन दा बिसोरखौ जौ लोंनायखौ गारहोनांगौ मा खालामनांगोन दा फर्मुलाया मा सामफ्रामबो जौ लोंनानै फेनानै थां मिथिबाय बिमा बिफाया ओरैनोसो होनदों दै आं खोथाखौसो बुंदों आरो बेबायदिबो जानो हायोना ट्रिटमेन्टआ बेबायदि नङा होमबा मा मुलिजों हामगोन बे बेमारा बेखौ नागिरनांगोन मालाबा जों मोनसे बेमारनि थाखायनो बेलेग मुलि जायो होमबाथाय नैबे मोनसेसो खाथिदों जेबो खाथिथाराखैबा दा मोनानिफ्राय थिगसाय जौ लोंना हौवा हिनजाव बुलायलायबाय था मिथिबाय ओंखाम संनांगौ खावनांगौ माबानांगौ दुम दाखाल एकदम जाबाय था होमबा सिन्था खालामनो बाध्य जागोन ओरैनोसो होनदों दै दा बेनो आङो सेंग्राफोरखौ होनदों सिख्लाफोरखौ होनदों ने मोनसे खोथाखौ बुंथारनांगोन सेंग्रा सिख्ला थानायखाय आरो नोंसोर मेचुर जाजोब्बाय बेखायनो बुंनो नागिरदों आङो खै जरासो दंबा बेयाव गोसोथोलायनाया गोसोथोलायनायाथ' गारजानाय बुस्थु नंखाया गोरबो सिंनिफ्राय माबोरै बोरै सोमजियो बियो बेखौ फात्ताखौनो मोना आंनावबो एक्सपिरियेन्स दं नालाय दानिया आं बुंनो नागिरदों मा गोसोथोलायनायाथ' गोसोथोलायबाय दे गोसोथोलायना होनना बुंबाय नाथाय गोसोथोलायनायनि गेजेरजोंबो जों मोजां जानो हायो मिथिगौ ना बिनि बिबाना सोरनाव थागोन बांसिन गार्लफ्रेन्डनियाव नानिमोननियाव बिबाना दायित्वआ माबायदि दायित्व ने दायित्वआ माबायदि जोङो बुङो गोसोथोनाय सेंग्राफोरखौ सोमखोरामफ्रा मालाय बाइक लाबाय सोमखोरामबा मालाय बाइक लाबाय दामाने गावनि गोसोथोनायाबो लानांसिगौ आरो समबारुआ बाइक लाबायथ' दैमुखौ खिबुनाव लाना फिदिंबाय थायो गावनियाबो लानांसिगौ सामफ्राम बुंबाय थायो लाजिलायलांबाय गारजानोबो गिलायलांबाय बिफानाव ओंखायनो बाइकखौ बिबाय होनोबा होआबा देथारगोन ओइ खाथि बाथि खालाय देथारगारगोन आंना मालाबा थ्रुबबो देथारगारो उपाय गैयियाव होबाय ने बाइकखौथ' मोनबाय नोंनि गोसोथोनाया सोर बायना होनाय सिन्था खालामनानै होदो गोसोथोग्राया सोर बायना होनाय बिमा बिफायासो बायना होदों हा बन्दक होनानै नोंनि फिसाया बायनाय नङा बै एडभकेटफोरखौ गोसोथो बिसोरना निजा जागोन बायनायफ्रा होमबासो आंनि गोसोथोनाया बाइक बायबाय होनना रंजानो हागोन दा नोंसोरनि गोसोथोनायनि बाइक बायनाया बिमा बिफाखौ धमकि होनानै हा बन्दक होनानै बायना होनायसो बेजों रंजानो हाया मिथिबाय
बिनि फिनजाथाया आलादासो जायो नोंगोना दोनाय थ' होमबा गोसोथोग्रानि बै सिख्लानि दायित्वआ मा जागोन मोजां फरायहाय बिदि बाइक माबा माबिखौ बारा माबा खालामनाङा मास्टार जानांगोन हले साख्रि लानांगोन हले नङाबा मोननाय नङा मा नोंनिया बाइक बायला मालाय सोमसिनि माबायाबा बयफ्रेन्डआनोबा बायबाय बिदिनो बाइक बायबाय साननैसो गिदिंथिंलाबायबाय साननैसो गिदिंथिंबाय थानानै मा बेसे फिदिंबाय थानोब्रा पारमानेन्ट खालामसैलां बेसे खारखोमा नोंजों खिबु उनाव गाखोबाय थानो दे आङो थांखानोसैहाय सानैबो गोसो मिलायबाय लानानै फैबाय न'आव सोहैनो हाया ओंखायनो हिनजावखौ लामायाव औवा सिङाव दोनबोबाय खोमसि खोमसि गावहा हारसिं फैनानै बिमा गारजा आइलै मा जादों लाबोलै मा होनदों लाबोलै मा लाबोनो लाबोयारलै मा लाबोनो होनदों फाफि मा लाबोनो हिनजाव लाबोबायलै मा फाग्ला हिनजाव लाबोनो गोबाव दा हिनजाव लाबोदोंलै गोबाव लामाखैजा साथि लानानै नायबाय औवा सिङाव आयै माथो गोरलैथार सोरनि फिसाजो हरलांखो बे न' सिङाव मा बार नै बिफा जों फैलाय मा होखारबाय दं नै लाबोबाय नोंसोरलाय मा लाबोदों हिनजाव लाबोबाय मा खुगाया ब्लां फोलोमनोनो हाला हिनजाव लाबोबाय सिरि सिरि हाबा खुमाबाय बैसोआथ' 18 बोसोर जाखायाखै हाबा होनो गोसो गैयाबा एबसुखौ नागिरलायबाय हाबा होबाय 6 माससो सोलिबाय सादिया 6 मासनि उनावनो हिनजावाबो सोरजोंबा रायलायो उसुं खोनाथिं हौवायाबो सोरजोंबा रायलायो ओरैबो रायलायो संसार होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोना जोंसो गोदो हाद्रि बालाजों बिदि गेलेयोमोन दा जुगामिमोनजों जोंजों एसे समान रखम नालाय जुगामिमोनजों जों ओरैजा हाद्रि बाला गेलेना हाबाबो जालायोमोनलै फैसाया माबा बे जार्मन बिलाइ दखानाव ओरै बायहैलायनाय मोनाबाय होनबाय बै माबा बाद्रि बाला न'खौ बोरै सिफायजोब्बाय गैलानो र' जेबो सिरियास गैया दा एखे बुस्थु सिरियास होननाय मोनसे बुस्थु गैया हाबा जाबाय बेबो ओरैजाय लाइन मारिया बोसोरसे जास्लाबैयावनो गारलायलायबाय ओंखायनो मालाबा सानो मासि मोजांलै बे समावसो जोनोम जानांगौमोनलै आं बोरै सानलाङो थारमाने लालाय गारलाय 15 जनसो लागोमोनलां ओरैजालां थारमाने गोसोफ्रा गारबानो जायो नालाय आरो बे गारजानायखौबो लाग्रानि आंखाल गैयालै हाबा मा समाज जालांखो बेलाय नोंगोना नङा दे लाबोबाय 6 मास हाबा जाबाय गारलायबाय बेबो गोसथोलायबाय बापाव बे समावसो जोनोम जानांगौ ओंखायनो आं मालाबा ओरैजाय सानो आंनि फिसालायासो आं जानांगौमोनलै होनना ओमफ्राय आंनि फिसालाया थारमाने आं जानांगौमोन आरो ओमफ्राय आङो आंनि फिसाला जानांगौमोन सोलायलायनांगौमोन थारमाने बेबायदि सानलायलाङो आरोखि दा ओंखायनो एसेबां सिरियास गैयाब्ला जोंनि साननाय हनायफ्रा नंगौना आं बै गार्लफ्रेन्डफोरखौ बुंदों आरोखि दा नोंनि गोसथोनायखौ नों मोजां खालामनो हायो ना मोजां खालामनो हायो नोंहा जुदि सिन्था खालामबायबा बेखौनो हाबा लागोन नों सिन्था खालामनो हायो संसारा नों जाहैगोन नों बुंनो हायो मोजां फरिखा खाथि फैबाय माथो नोंलाय ओरै थेरियावसो थांदों ना दुर्गा फुजायावसो थांदों माबार फैनाबा गारजागोन आंजों मा दाबो फैला दुर्गा फुजायाव थांनो नागिरनाया मालाय सोमसिमोना थांजोब्बाय सोमखोरजों सोमसिजों सोंहरो थारमाने उल्था गोजा दा बेखायनो बेबायदि जानांगोन नों आंखौ हाबा खालामबा मास्टार जानांगोन
नों आंखौ हाबा खालामबा प्रफेसार जानांगोन नों आंखौ हाबा खालामनोबा हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननांगोन स्टार मोननांगोन डिस्टिंसन मोननांगोन होननानै बुंनांगोन मा नों आंखौ नांगौबा आंखौ बाइक लानांगोन बिदिजों बहा जानो नङा होमबा आरो बेजों लोगोसे आं मोनसे खोथा बुंना फोजोबनोसै बुंगौमानि लावलांगौ फैसायाबा बेसेबां हरो सन्देह जालायलाङो 1 घन्टायाव 1 लाख करै 1.5 घन्टा जाबाय 1.5 लाख 2 घन्टा बा 2 लाख दा आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों बेवहाय गोबां मास्टारफोर दं हाई स्कुलनि मास्टार मेन्डेला काम्सआवबो हाई स्कुलनि मास्टार मेन्डेला काम्सआवनि रियेल मोनसे खोथाखौ आं बुंगोन दा सोलोंथाइनिसो खोथा लकडाउन जादों नंगौना लकडाउन जादों मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ 9, 10 नि मार्कखौ नायनानै पास खालामना होदों इनि उनावहाय मेट्रिक फाइनाल जाबावबाय बे खेबसेयाव मा जाबाय जोंनि जायगायाव स्वयं जोंहा मेन्डेलाया जोंनि जायगा मोनसे स्कुलनि खामारदैसा हाई स्कुलनि सासे फोरोंगिरि जोंनि जायगायाव मा जादों लकडाउननि उनावहाय आइएसफ्रा स्कुल गिदिंफैनानै हेड मास्टारफोरखौ लोगो हमफैदों लोगो हमफैनानै सोंबाय हेड मास्टारफोरनियाव गथ' साबैसे दंना मेट्रिक केन्डिडेटआ सार 50 जन साबैसे फार्स्ट डिभिजन मोनगोन सानै मानो सानैल' 30 जन मोनगोन जादुसो दंना मासो दं रायनावलाय हाइस्टनावलाय हेड मास्टारा गावनि गथ'खौ मिन्थिखागौ सानैल'सो फार्स्ट डिभिजन मोनगोन 30 जन मोनगोन ओरैनो जानानै ब्लड स्कुल हाबना इदिनो लांबाय थादों जादु मा मन्त्र खालामनो नागिरदोंब्रा आंनिया गथ'फ्रानो बारा मोजां नङा सानैल'सो फार्स्ट डिभिजन मोनगोन मा 30 जन मोनगोन माले दानिया फरिखा जाबायब्ला बै एग्जाम सेन्टारनि जाय मा होनना बुङो बेखौ हेड चेयारमेन बे स्कुल फन हरबाय हेड मास्टारनाव दिनै साबजेक्टआ इंराजिलै नोंसिना इंराजि मास्टारा थिनहर मोनफ्रोमबो स्कुलनि मास्टारफ्रा साबजेक्टनि टिचारफ्रा फैबाय फैनानै दाना कुइसन पेपारखौ नायबाय MCQ माल्टि चइस कुइसन ना मा होनना बुङो 45 मार्क्सनि 45 मार्कनि नाम्बारनि नोंसा नोम्फानि नामा मा नाम सम्बारु मुसाहारि 1 नाम्बार नोंसा नोम्फानि नामा मा नाम खदालि नार्जारि 2 नाम्बार MCQ 45 मार्क्सनि बे 45 नाम्बारनि गासैबो एन्सारखौ गावबागाव मास्टारा गावबागाव स्कुलनि छात्रफोरनो खोन्थाजोबनांगौ बेसेबां मोनखो नाम्बारा 45 इनिफ्राय मा मोनो प्रेक्टिकेल गांब्रै साबजेक्टनि 10 मार्क्स करै 10 नाम्बार स्कुलनिया ओरैनो होना हरो बेखौ 10 मार्क्स बेसेबां जाखो 45 आरो 10 बेसेबां जाखो 55 फार्स्ट डिभिजन मोननो बेसेबां नांबावगौ 5 नाम्बार खाथियाव जनायनिफ्राय नायना लिरबानो 5 नाम्बारखौ मोनो आजिखालि नकला पकेटाव थाखायो आरो मास्टारफोरखौ खोन्थानो होखादों खोन्थाना होनांगौ दानिया रिजाल्टआ ओंखारबा जि स्कुलनि हेड मास्टारा सानैल' फार्स्ट डिभिजन मोनगोन होनबाय बे स्कुलनि हेड मास्टारनि स्कुलनिफ्राय 30 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय 30 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय ना रंजादों ना सोरनोबा साहा लोंहोदों मास्टार माखासेया मेन्डेला बिथांनाव सोंबाय आङो साबैसे मोनगोन नोंसिना आं दहाय होननाया जोंनियाव 3 ना 4 होनदोंमोन नोंथां 3 मोनगोन बेसेबां मोनखो 27 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय रावबो रंजाया आंनि आदा सासे हेड मास्टार दं बेखौ बुंबाय नोंसोरनि हाई स्कुलाव खेबबैसे मेट्रिक फाइनाल लिरखो जाबाय 40 बारसो 40 बोसोर जाबाय मेट्रिक फाइनाल लिरनाया बे 40 बोसोरनि मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ दाजाबजोबोब्ला फार्स्ट डिभिजन मोननाया साबैसे दङ रेकर्डआव नायबा मोनबाय 10-12 जनसोल' दङ 40 बोसोराव 12 जनसोल' फार्स्ट डिभिजन मोनखादों दानिया नोंसोरो
बोसोरसेयावनो 30 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय मानो रंजायाखैलै आदा होननायाव आं बुंनो नागिरनाया बेनो दिनैनि जितु इडुकेसन बे क्वान्टिटिल' जानानै दं क्वालिटि जेबो गैया दा क्वालिटि गैयाबा जों क्वालिटिनि खोथा सिन्था खालामनांगोन बे नाम्बारजों जेबो जाया मिथिबाय गासिबो फार्स्ट डिभिजन मोनखागोन नाथाय बेजों जेबो जानाय नङा क्वालिटि नलेजजोंसो जागोन नों डक्टर जानांगौबा बे नाम्बारा जेबो सोलिनाय नङा इन्जिनियार जानांगौबा बे नाम्बारा जेबो सोलिनाय नङा एसिएस आइएस अफिसार जानांगौबा बे नाम्बारा जेबो सोलिया नैबेसो सोलिगोन लावख्राया नलेजआ नोंनि क्वालिटियासो सोलिगोन दा ओंखायनो बिमा बिफाया गावबा गावनि गथ'नि सायाव बे नलेजआबो थानांगोन मा नलेज नोंनि गथ'आ बेसेबां रोंगौ नोंनि गथ'आ बेसेबां रोंगौ बे नलेजआ साफ्रोमबो बिमा बिफानाव थानांगोन दा मिथिबाय बे नलेजआ माला थागोन बिमा बिफानियाव जेलानाखि बिमा बिफाया गथ'नि फरायनायनि सोमोन्दै उदिस लाबाय थायो गथ'खौ मा लिरनो हरदों दिनै होमवर्कआ मा दङ मा फरायदों मा फरायाखै जेला नों गथ'जों थाफाबाय थागोन फरायनाय समाव अब्ला नोङो नोंनि गथ'नि सम्पूर्ण नलेजखौ मोनगोन जे आंनि गथ'आ मेथ्सआव दुर्बल आंनि गथ'आ इंराजियाव दुर्बल गतिके आं हेडमास्टारजों रायलायहैनि सार आंनिया फिसालाया इंराजियाव बिराद दुर्बललै एसे माबा खालामथों सारमोना एसे नोजोर होसुं दा बुंहैनो हागोन नाथाय जोंनि बिमा बिफानाव ओरैबायदि नलेज गैया मा जादों जाय गथ'आ 35ल' मार्क्स मोननांगौमोन जाय गथ'आ 40ल' मोननांगौमोन बे गथ'नि रिजाल्टआ मा जानानै फैदों मिथिबाय 80% 80 जाय एखेबारे गोरोंखाथार बेनाबो 80 जाय गावनि नामखौ खुनु रोखोमल' लिरनो रोंगौ बिनाबो 80%आ मेट्रिकनिया दा जाय बिमा बिफाया नलेज गैया बिसोरो मा खालामबाय आंनि फिसालाया 80% बालाय साइन्स फरायनो हैनोसै होननानै साइन्स फरायनो हैबाय मिथिगौ ना नाथाय बेनाव जेबो क्वालिटियानो गैया नलेजआनो गैया माबोरै साइन्स फरायनो बियो थांबाय साननैसो कलेजाव टाउनाव फरायनो हरदों नालाय 2 मास 3 मास 4 मास थानायनि उनाव जेबो फात्ताखौनो होनबाय गुलुं गुजुं मा जाखोब्रा होननानै ब्लड फैफिनबाय ब्लड फैफिननानै गेजेर ससेयाव फैबाय बबे कलेजाव एडमिसन लाबावनो जेरावबो मोनला एडमिसन दा मोनैखाय मा जाबाय बाइकआथ' बायना होखादों मेट्रिक लिरनायनि सिगांनो नङाबाथ' मेट्रिक फाइनालखौ लिरखायामोन बियो बाइक लानानै गिदिंथिंलाबाय फिउस बेबायदि जानानै दं दा ओंखायनो गावबा गावनि गथ'नि सायाव बिमा बिफानि नलेजआ थानांगौ मिथिबाय गथ'नि नलेजआ थानांगौ बिमा बिफानियाव अब्लासो नङा होमबा दा जोंनि गथ'फ्रा क्वालिटि जानांगोन छात्रफ्रा क्वालिटि जानांगोन सेंग्राफोरखौ होनदों आङो मिथिबाय दा गोबाङानो सानो गोबाङानो खोन्थायो दाख्लै जायफ्रा मेट्रिक पास जाबाय ओरैनो मोनलाबायखायोबा मानो फरायबावनो बेबो जादों दा कनसेप्टआ बेबो जानानै दं दा ओंखायनो आं बुंदों लाइमोनफोरखौ स्टुडेन्टफोरखौ आं बुंदों नोंनि नलेज नोंनि क्वालिटियासो नोंनि सम्पतिया बे नाम्बारा नङा नाम्बारजों जेबो जानाय नङा दानि दिनाव क्वालिटिजों जागोन ओंखायनो क्वालिटि जानो गोनांबा नलेज लानो गोनांबा नों मोजाङै फरायनांगोन नाम्बारखौथ' मोनखागोन होनना बुंबाय आङो दा बे बिथिङावबो जोंनि स्टुडेन्टफ्रा छात्रफ्रा एसे गोसो होबानो जाबाय आरो बिमा बिफायाबो बे बिथिङाव गोसो होबानो जाबाय गोलाव खोथा बुंला बुंगौ मानि लावगौ दा जियानो जा आङो जोबनायाव मोनसे खोथाखौ बुंबावनो नागिरबाय आं दहाय बुंनाय बायदिनो जोंनि नैबे लाइमोनफ्रा नोंसोरो लाइमोनफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो आरो नोंसोरनि फिसाफोरखौ नोंसोरो जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो दा ओंखायनो जों मैया मामोन बेखौ गासिबो बावगारदो आं रिपिट खालामबावबाय बिमा बिफाया मैया गावनि गथ'खौ मा लानानै सिन्था खालामदोंमोन बेफोरखौ बावथ'नानै दिनैनि खोथाखौ जों सिन्था खालामदो दिनै जों मा सिन्था खालामनो नागिरदों दिनै जों मा थांखि लानो नागिरदों लाइमोनफ्रा बुंनांगोन आङो मेट्रिकआव 90% लाखिनि आङो डक्टर फरायगोन आङो इन्जिनियार फरायगोन आङो बिजनेसमेन जागोन आङो लिडार जागोन बे थांखिखौ लादो बिमा बिफायाबो बे थांखिखौ लानानै गथ'फोरखौ जोथोन लादो बस रावबो हमथानो हानाय नङा नाथाय जोंनि फिसाफोरनाव बे थांखियाबो गैयाबा बिमा बिफाफोरनाव बे थांखियाबो गैयाबा
फैगौ 5-6-10 बोसोरनि उनावहाय जोंनि बे जायगायाव नैबे लाइमोनफोरनि गेजेरनिफ्राय साफा साफा ड्राग्स एडिक्टेड, साफा साफा जौ फाग्ला, साफा साफा दाखु, साफा साफा सिखाव जोनोम जागोन। आरो जुदि जों दिनैनिफ्राय सिन्था खालामबायबा, थांखि लाबायबा, आं ओरै थोरै जानोसै, आंनि फिसाखौ आं ओरै थोरै खालामसै होननानै जों बयबो सिन्था खालामबायबा, बे जायगायाव बे लाइमोनफोरनि गेजेरनिफ्राय फैगौ 10-12 बोसोरनि उनावहाय साफा साफा एसएस अफिसार, साफा आइएएस अफिसार, साफा साफा मास्टार, प्रफेसार, एडभकेट, साइन्टिस्टनि जोनोम जागोन। दा ओंखायनो गासिखौबो बावगारजोबनानै जों दिनै थांखि लानांगौ, समाय लानांगौ। लानो हागोन ना हाया दा? आफा बोराइ बाथौनि खाथियाव हागोन ना हाया? हा? सेंग्राफोर गसं, नोंसोरो गसं। सिख्लाफ्राबो गसं। जोङो समाय लानि, आं बुंनाया बुंबानो जाबाय। जाय गिखायो बे माबानो नाङा, गसंनाङा। नोंसोरबो गसं, सानैयाबो बाबु गसं गसं। जेसेबां दं, गथ'फ्राबो जेसेबां दं, गसं गसं गसं। समाय लानि। आं नायनाय होनदे, हे आफा बोराइ बाथौ, जों दिनैनिफ्राय समाय लाबाय, जोङो साफा साफा मोजां मानसि जानोसै। जों समाय लाबाय। माथो बुंथाराखै? जों समाय लाबाय। दिनैनिफ्राय गाज्रि खोथा बुंलिया, गाज्रि खोथा नायलिया, गाज्रि बाथ्रा खोनासंलिया, जौ लोंलिया, सिगारेट सोबलिया, दानद्राय सोबलिया, गान्जाय सोबलिया। दिनैनिफ्राय आं सासे गुनि गियानि, सासे गुन गोनां मानसि जानोसै। नों आफानि खाथियाव समाय लाबाय। गोजोन्थों। थेंक इउ। समाय लाबाय। फोथायगोन ना फोथाया आफा बोराइ बाथौखौ? फोथायो। फोथायनांगोन, दिना नैबे फोथायनाया थानांगोन। जों फोथायोमोन गोदो, मिथिबाय? जों बिराद फोथायोमोन। आफा बोराइ बाथौ भगबानखौ जों फोथायोमोन। आरो आफा बोराइ बाथौ भगबानखौ जों बिसास खालामनायखायनो, फोथायनायखायनो जोङो माबा मोनसे गाज्रि खामानि मावनांगौबाथाय 100 बार सानग्रोयोमोन। दा जोंनियाव बे लासै लासै लाइमोनफोरनाव बे फोथायनाया जोबलांनायखाय जों लाइमोनफ्रा गाज्रि खामानि मावनो गिलिया। दा ओंखायनो आं बिराद मोजां मोनदों बेयाव फैनानै। गोबां जोंनि लाइमोनफ्रा दिनै धोरोमजों सोमोन्दो लाखिदों। दा जोंनि फिसाफोरखौ मोजां खालामनो गोनांबा बे धोरोमजों जोङो सोमोन्दो लाखिहोथारनांगोन। जोंनि गथ'फोरखौ जुदि गुनि गियानि खालामनोबाथाय जोङो धोरोमजों सोमोन्दो लाखिहोथारनो नांगोन। आं बेखौनो आफा अबंलावरिनियाव, आफा बाथौ बोराइनाव आरज गाबबावगोन। बेयाव थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा साफा साफा जाहाथे गुनि गियानि मानसि जानो हायो, बिनि थाखाय आफा बोराइ बाथौनाव आरज गाबनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, थेंक इउ।